जोंहा ओरैबायदि घटना जादोंहाय अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै UPPL दोलोनि हेंथा गोबां बाथ्रा बुंदों जोंहा बर' आइजो बा बर' बिमाया रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा हाग्रामा महिलारि सारा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। प्रमद बर' सारखौ गाबबाय होननानै दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों। जेब्लानाखि BJPआ हारसिङै पलिटिकेल गेलेगोन बा फैबाय थानाय BTC इलेक्शनाव जों BJP दोला हारसिङै इलेक्शन गेलेगोन होननाय बाथ्रानि सायावनो दिनै हाग्रामा महिलारि सारा दिनै प्रमद बर' सारनि बाथ्रा बुंदों आरो प्रमद बर' सारा बै BJPनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै दिनै प्रमद बर' सारा गाबगासिनो होननानै दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों। फारसेथिं जोंहा बर' बिमा जाय बर' आइजोआ फंसे बाथ्रा बुंदों जे UPPL दोलोआ सेल्फ हेल्पनि नामाव दिनै जुथुमा खुंदोंमोन बा मेल खुंदोंमोन मिटिं खुंदोंमोन आरो बे सेल्फ हेल्पनि नामाव बिथांमोना बर' आइजोफोरखौ लेंहरनानै बा माखासे महिलाफोरखौ लेंहरनानै दिनै आलादा मिटिं खालामदों होननानै दिनै बे बर' बिमाया बुंदों। रायजोफोर दा बाथ्राखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना स्टेप बाय स्टेप खोनासंलांदो। जोंहा ओरैबायदि घटना जादोंहाय अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो। हाबा बे सान्दुं गोसायाव बेबो जि जोंखौ हाखु दाखु हां लेंहरबाय 10थायावनो होननानै हिनजावफोरनाथ' 10थायाव खामानिया जोबजोबालै अयथासार हां थोनो हां लेंहरबाय 10थायावनो होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं होननानै खामानि दामानि ज्राब गारनानै थांबाय दानाबा आलदासो मिथिङानो थैखागोनसो अयनाय थगायनानै लिंहरो आरो ओमफ्राय नोंसोर CRPखौ जोंबाय मानो मोजां खोन्थायाखै होननानै फन हरबाय जोङो। माथो सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं होननायालाय माथो आलदासोलाय होननानै जोंनानै फन हरबा आंबो माथो मिथिगौ जायखिजाया लिंनो थिनदों नालाय लिंदों होनबाय। 100 थाखा हरो नै थाथ' बे लखाखौ जमा होनानै होनबाय। मानसियाबो बे 100 थाखानि एफा सान्दुं गोसायावनि जोंसो 200 थाखाखौनो उल्था होना फैबावगोन जोङो 100 थाखाखौ फिसा लायनांगौ मा लायनांगौ ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ गासिबो ज्राब गारनानै थांदों बेखौ नेनो सोलाबा जोङो। हेस जायालै लेंहरनो ग्र' सैथो खोथा होना लेंहरब्रा मा थगायलायना लेंहरनाय बेलाय जायालै सयथिबो जाया। उल्था फैफिनबाय जोंखौ थगायनानै लेंहरना थगायालासिनो लेंहरोमोनबा मोजां गोसोजों लेंहरोमोनबा खोनासंगौमोनबो जों दसे 10 मिनिटसो लोगो गिदिंफिनबाय जोङो थांनानै पिकचारफोरखौ नुनानै गाज्रि दामोनलै आरो दा थगाय जारला जाथार जा बिराद हारसिं जोङो खामानि दामानि ज्राब गारनानै थाङो जोङो जाया दा थगाय हेस प्रमद बर' খান্দিছে খান্দা মানে চৰকাৰৰ আৰু নাথাকিব। মই মোবাইলত দেখিছে BJPয়ে যেতিয়া নাকি অকলে নিৰ্বাচন খেলিম বুলি কৈছিল এই সময়ত প্ৰমদে ক'তবা খান্দিছে মুঠতে মই দেখিছোঁ। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा जानो हममारखो दिनै जोंनि बर' महिलाफोरखौ सेल्फ हेल्पनि रां होगोन होननानै लेंहरनानै दिनै आलादा मिटिं खालामदों। बे बाथ्राया दिनै बर' बिमानि खुगानिफ्राय बेरखांदों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नंमारगौसो नामा दिनै UPPL दोलोआ बेफोरबायदि खालामदों नामा? बिनि थाखायनो दिनै जोंनि बर' बिमाया बुंनो गोनां बायद' जानानै फैदों आरो बुंनो हानाय गोहो फैदों नङा होनब्ला रायजोफोर नङाबाथ' बे बर' बिमाया नंखाय बाखाय बाथ्राखौथ' बुंनाय नङामोन। थारैनो UPPL दोलोआ दिनै जोंनि बर' महिलाफोरखौ बा माखासे महिला आइजोफोरखौ दिनै थगायगासिनो नामा? सेल्फ हेल्पनि नामाव दिनै मिटिं खुंनानै बा गुबुन आलादा मिटिं जागायदों। रायजोफोर बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव थारैनो सोरबायदि लिडारा जोंनि बर' हारिनि बा BTCनि चिफ जाहैगोन ना फिन खेब जोंहा प्रमद बर' सारानो आरो गोदान चिफ महरै फिन खेब जिरायबावनो मोनगोन नामा मासियाव ना फैबाय थानाय BTC इलेक्शननि गेजेरजों जा हाग्रामा महिलारि सारा गोदान चिफ जागोन नामा? नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।
अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।